दिनै जोबोद गोग्गाथाव बाथ्राखौ जों बुंनांगोन फोरमायनांगोन मानो होनब्ला मोजां मोनसे गुड साइन आं दाखालिनो बुंखादों जे गामि ओनसोलनिफ्राय लैहोर लैहोर लोब लोब मानसिफोरा दैबाना बायदि फैगोन होननाया दिनै एमब्रायनो जाफुंमारबाय नंगौना नङा एमब्रायनो जाफुंमारबाय बयबो लोब लोब फैदों रायजो राजा बिथांमोना बिभिन्न दोलोनिफ्राय फैदों बिजेपिनि फैदों इउपिपिएलनि फैदों जिएसपिनि फैदों दा बेनिखायनो जों बुंदों जे रावबो हमथानो हाया फैगोन 24आव एमपिआ जोङो देरहानानै दङ आरो 25आवबो जोङो बिपिएफआनो सरकारखौ दाफिनगोन बे 100% सियर मानोना दिनैनियानो फोरमान जायो मानसिफोरा बयबो लोब लोब फैनानै दिनै स्वतस्फुर्त भाबे फैदों गावनो उइलिंलि फैदों माखासेया दा बेनिखायनो आं बेखौनो बुंनो सानदों जे जोङो दिनै जिखिनि मानसिफोरखौ लाबोदों जोङो बिथांमोनखौ जोङो मिटिं जोबनायनि उनावनो आरो न'खर न'खर थांनानै खबर लायनानै बोरैहाय आरो जोंनि प्राइमारि लेभेलाव ब्लक लेभेलाव जों बोरैहाय मानसिफोरखौ जोङो जइन खालामनो हायो बेखौ जोङो सेस्था खालामबाय थादों नाथाय बिथांमोना इउपिपिएल दोलोआ बिथांमोनखौ जोंनि मानसिफोरखौ होबथानो थाखाय जोथोन लादोंमोन हायासै जब कार्ड दाननो होगोन मिटिङाव थाङोब्ला रेशन कार्ड दानना होगोन होननानै बुंदोंमोन बिथांमोना नाथाय बिथांमोना हमथानो हायासै अरुनदय दाननो होगोन न' मोननाय नङा होननानै बिथांमोना सिगिल' खालामनानै मानसिफोरखौ खमायनो हागोन मानसि जानो हानाय नङा बिसिनि मिटिङाव होननानै बुंदोंमोन नाथाय बिथांमोना हायासै फेलर जादों आंनि दैदेननायाव 2000नि गोबां जादों गासै जोंना मात्र माने 5000नि एसेल' खम दिनै जइन जादों गासैबो आरो जिखिनि फैदों आरो माखासे लिस्टआ गुबुननियावबो दङ गासै 5000नि खाथियाव दङ थ' बेनिखायनो माखासे माने दोलोनि मानसिफोरा दिनै गोबाङानो फैनो हायाखै माखासे खामानि दामानि थादों होननायखाय थ' माखासेफोरखौ आं दहाय बुंनाय बायदिनो प्राइमारि आरो ब्लक लेभेलाव थांनानै जइनखौ होगोन नै टिकेट मोननायाथ' बे आंनि खोथा नङा टिकेट मोननाया बेखौ दला जोंनि बिपिएफ दोलोआ बेखौ डिसिसन लागोन आरो रायजो राजाफोरा जुदि नागिरोब्ला बले बिथांनोनो टिकेटखौ होनांगौ होनना बुङोबाथ' आरो इसिबां गिदिर अफार मोननायखौ सोर लाया जानो नङा होमबा बयबो रायजोफोरा नागिरोब्ला थ' बुंनो हाया दा बर्थमान दिनै एसेमब्लियाव गेलेगोन ना बिटिसिआव गेलेगोन बेखौ दा बुंनो हानाया इउपिपिएल दोलोनि गोबां फैदों दैमानि रुगुं गुगानाय बायदि गोबां फैदों इउपिपिएल दोलोनिफ्राय आरो बिथांमोना मा बुंदों नोंथांमोननि बिलखौ दानना होगोन माबा माबि अरुनदय आसनिफोरखौ दानना होगोन आं जे दहाय बुंबाय दा बिनि थाखाय किसुमाना माखासेया फैनो हायासै गिनानै फैगोन लोब लोब फैगोन आरो उननि बेलायाव बेखिनिया बेखौ गारसे होबथादों होननाय खोनादों बिथांमोनखौ नाथाय बिथांमोना बुंदोंमोन गोदो हाग्रामा महिलारिया गारि होबथायो माबा होबथायो गुन्डुगुल खालामनो सानो बिदि होननानै बुंदोंमोन दा बिथांमोनानो फोरमान जाहैबाय गारि होबथानाय मानसि होबथानाय माबा माबि होगोन होआबा माने दानना होगोन माबा स्किम दानना होगोन आसनि दानना होगोन बेफोरखौ बुंनानै मानसिफोरखौ सिगिल' लाखिबाय दिनै नोंथांमोना नुदों बेसेबां हाजार मानसि जादों नङा होमबा दिनै बेसेबां हाजार मानसि जादों लोब लोब मानसि जादों दिनै रावबो होबथानो हायाखै बेथ' बुंगोन सोरबा बुंगोन गिनानै बुंगोन बिसोरो सोरबा जितेन मुसाहारि गैयाब्लाबो जोंनि इउपिपिएल दोला सोलिगोन माबागोन होनना बुंदों बेफोर ओरैनो जास्ट प्रमद बर' आदाखौ बिसोरो बुंफ्लानाय आरो आंखौ मोजां मोनथो तुमुखौ मोजां मोनथो होननानै बिसोरो जेबो खहा जाया होननानै बुंफ्लानाय दालाय मानोथ' 15 बार 20 बार गाहाम सानसेयाव फैयो लिडारफोरालाय गामि गामि मानो हाबदों गिनानै वार्कारफोरनि न'खर न'खर थांदों गोदो मानो खबर लायासै बिथांमोना नङा होमबा मानो खबर लायासै 3 बोसोराव दासो सारि मोनबाय बिथांमोना दासो सारि मोनबाय नङा होमबा खबर लायोमोन ना सिगांनो न'खर न'खर थांनानै बिथांमोना फैथो बिथांमोना फैनानै नायफैथो केमेरा लाना फै भिडिअ केमेरा लाना फै केमेरा खालाम सोर गोदानै जइन जादों सोर पुरानाया जइन जादों बिथांमोना नुगोन ओरैनो बानसावलाबायो खोथाफोरखौ बिथांमोना ससियेल मिडियायाव बुंदों
रायजोफोरनि गेजेराव बुंदों मिटिं सिटिंआव बुंदों BPF-आनो BPF-आव जइन जादों होननानै बुंदों बेथ' मिसा बाथ्रा 100% मिसा बाथ्रा दिनै बिथांमोना CID हेगारहरथों नङा होमबा दा नोंथांमोना नायनो हागोन सोर BPF-निफ्राय फैनानै गोदानै माने BPF-आव हाबफैफिनदों बेथ' मिसा बाथ्रा दिनै बिथांमोना नायफैथों नायथों Simot Boro, Bidinta Bromo, Geolang Nazari, Noten Boro, Nukul Boro, Prolat Boro, Munindro Ramseri, Promot Ramseri. Exen Dulu. India Set X NLP, Biboko Group. Tengok leaders tengok dia naik, direct nanti ahise, ini kan mau kita sebut biasa. Suraj Busumutari. Cek kuasu. Allah tu extra loase. Suraj Busumutari, Pubon Busumutari, Prakash Busumutari, Pradhan Musayari, Prasanto Brahmo, Manjan Narjari, Zendra Busumutari, Gobindo Boro, Pulo Boro, Sukur Busumutari, Surno Busumutari, Sonaram Busumutari, Jyotish Ramsiari, Sanghan Ramsiari, Prafulla Sargari, Buddha Boro, Santosh Brahmo, Bhujan Dayari, Jismat Narjari, Simon Busumutari, Kaurjam Boro, Anatak Ramsiari, Monos Boro, Kartik Sorgari, Sansuma Goyari, Semper Goimari, Rajiv Busumutari, Bihu Busumutari, Ronjit Busumutari, Rupnath Busumutari, Rajesh Busumutari, Jai Busumutari, Budhiram Sorgari, Vijay Karia, Najib Busumutari, Mebla Brahma, Gaurav Busumutari, Jansrat Karia, Supuram Busumutari, Mitisar Deimari, Ponesar Boro, Bumlam Deimari, Luthuma Boro, Ratul Deimari, Ranjit Busumutari, Pungja Brahma, Soben Sargari, Suitoban Radha, Zen Busumutari, Arjun Busumutari, Sanjay Sir Boro, Vikram Busumutari, Raket Busumutari, Bhupen Boro, Rinkhang Busumutari, Arjun Brahma, Tagor Busumutari, Oranya Busumutari, Mebla Iswari. Amar Dharma Julir, Amar Imasare, eta districte ama, Judi ase ekelge ahibo lage. Saifor Ali, Panikusi, member AGP. Azad Ali, Panimas Susi, member AGP. Alam Panimas Susi, member AGP. Hasmod Ali, Panimas member AGP. Shahzan Ali, Panimas Susi, member AGP. Motlek Ali, Panimas Susi Congress. Jamal Ali, Panimas Susi Congress. Nasir Ali, Panimas Susi Congress. Iswahakar, Panimas Susi BJP. Farhat Ali, Panimas Susi Congress. Lukman Ali, Panimas Susi AGP. আচ্ছা, মানে পিছুৱাই যাওক আমাৰ অসুবিধা হৈছে।